खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोननि गेजेराव एबा फुंबिलि समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे बिटिआरनि सिमा आरो बिटिआरनि मेपखौ लानानै मोनसे बिग ब्रेकिं आपडेट नंगौ बे समाव नोंथांमोना मिथिगौदि बर' हारिनि गेजेराव बिटिआर गोजोन गोरोबथा जादोंमोन आरो बे बिटिआर गोजोन गोरोबथायानो थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालाराव एनडिपिनि मोनब्रै फ्रेक्सन आरो दुलाराय बर' फरायसा आफादजों इउबिपि आफादजों जथायै बर' हारिनि गेजेराव जारिमिनारि गोरोबथा बिटिआर गोजोन गोरोबथा जादोंमोन आरो बे बिटिआर गोजोन गोरोबथानि जोहैनो एबा बिटिआर गोजोन गोरोबथानि थाखायनो फैबाय थानाय 2025 मायथाइयाव बिटिसि एबा बिटिसि काउन्सिल बिसायख'थिया जानो थांगासिनो दं आरो बे बिटिसि काउन्सिलनि बिसायख'थियाव 40 निफ्राय गासै 54 बिसायख'थिनि ब्याब जाहैगोन नंगौ बे समाव बिग ब्रेकिं आपडेट आरो बे बाथ्राखौ जोंनिफ्राय बुंनाय बाथ्रा नङा आरो बे बाथ्राखौ बिटिआरनि आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा गावनो माखासे मानि खौरां बिजोङाव एबा खौरांनि गेजेरजों बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुना मोननाय जादों नंगौ बे समाव गोबां रायजो राजाफोरानो आरो गोबां दैदेनगिरिफोरानो गोनो गोथो जागासिनो दंमोन दि बर' हारिनि गेजेराव जा बिटिआर गोजोन गोरोबथा जादोंमोन बिनि दफाफोरा मावफुं जागोन ना जाया बेयाव गोबां सन्देह खालामबाय थादोंमोन नाथाय बे समाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा एबा बिटिआरनि गाहाय खुंग्रि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा रोखा बाथ्रा बुंथिना होयोदि फैबाय थानाय 2025 मायथाइयाव जानो गोनां बिटिसिनि काउन्सिल बिसायख'थियावनो 54 ब्याब जागोन आरो बेयाव मोन 54 ब्याबाव बिसायख'थि गेलेनो मोनगोन ना बे समाव रोखा बाथ्रा बुंदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा लोगोसे आरो बे समाव बिथाङा फोरमायबावदोंदि जा 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालाराव बिटिआर गोजोन गोरोबथा थामहिनबा बर' हारिनि गेजेराव जारिमिनारि बिटिआर गोजोन गोरोबथा जादोंमोन बेनि जाहैनो एबा बिनि दफा बायदिनो बिटिसिनि जा मेप दङमोन गोदोनि जा मेप दङमोन बे सोलाय सोल' जानानै गोदान मेप जागोन एबा बिनि महरा बिटिसिनि जा मेपनि महर बियो गुबुन जागोन एबा आरोबाव सोलायबावगोन ना बे समाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा रोखा फोरमायदों लोगोसे बे समाव नोंथांमोना मिथिगौदि थांनाय साननैसो सिगांसो एबा बोसोरसे सिगांसो रायजोनि हेमन्त बिश्व शर्मा थामहिनबा डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायदोंमोन गासै मोन 40 गामिया बे समाव बिटिआरआव सनितपुरनि गासै सनितपुर बिश्वनाथनि गासै मोन 40 गामिया बिटिआरआव सोसननाय जाबाय होनना बुंदोंमोन आरो गासै मोन 19 गामिया हाबसोनो दंबावो होनना बे समाव फोरमायदोंमोन थिग बेबायदिनो फैबाय थानाय 2025 मायथाइनि जा बिटिसिनि बिसायख'थि जानो दङ एबा जानो गोनां दं बेनि सिगांनो बिटिसिआव बे गामिफोरा हाबजोबगोन आरो गासै मोन 40 आथिखालाव दायो मोन 40 ब्याब दङ बिनिनो 54 ब्याब जाहैगोन फैबाय थानाय 2025 मायथाइयाव बिटिसिनि काउन्सिलनि जा बिसायख'थि जानो गोनां दं बेयाव बिनि सिगांनो बेफोर गासैबो डिलिमिटेसना एबा बिटिसिनि गासै मोन 54 ब्याबा जागोन ना बे समाव बिटिआरनि गाहाय खुंग्रि प्रमद बर' बिथाङा माखासे खौरां एबा खौरांनि गेजेरजों बे समाव खौरांनि गेजेरजों बुंनायखौ एबा रोखा बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुना मोननाय जादों बे समाव मोनसे बिग ब्रेकिं आपडेट बर' हारिनि गेजेराव फैबाय थानाय 2025 मायथाइयाव बिटिसिनि फिन आरोबाव काउन्सिल बिसायख'थिया जानो थांगासिनो दं आरो बे काउन्सिल बिसायख'थिनि सिगांनो बिटिआरनि मेपआ सोलाय सोल' जागोन आरो डिलिमिटेसन जागोन 40 निफ्राय गासै मोन 54 ब्याब जाहैगोनखौ बाथ्रा बुंदों बिटिआरनि गाहाय खुंग्रि एबा गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा गोबाङानो बे समाव बिटिआर गोजोन गोरोबथाखौ एबा बिटिआर गोजोन गोरोबथायाव जा दफा दङ बे दफाफोरा मावफुं जागोन ना जाया गोबां गोनो गोथो जादोंमोन नाथाय बे समाव रोखा खालामना होदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा रोखायै बुंथिदोंदि फैबाय थानाय 2025 मायथाइनि सिगां एबा बिसायख'थिनि सिगांनो 40 ब्याबनिफ्राय लानानै गासै 54 ब्याब जासिगोन ना बे समाव रोखा बाथ्रा बुंदों आरो लोगोसे बिथाङा बुंबावदों गासै गासै मोन 6 ब्याबा नमिनेटेड जागोन होननानै बे समाव बुंदों आरो बिथाङा बुंदों जे बे समाव बेखायनो मोन 60 ब्याब जानायलाय ओनसोलाव एबा मोन 54 ब्याब जानायलाय बे समाव एबा बिजाथि थानायलाय गोबां जौगानाय फैगोन एसटि एबा ट्राइबेल एबा नन ट्राइबेलफोराबो बे समाव गासैबो जौगानाय बे समाव मोननो हागोन जेराव आरो ओनसोलाबो गिदिर जासिगोन आरो मेपफोराबो सोलाय सोल' जासिगोन बेखायनो बे समाव बिटिआरआव सोलायनाय आरो जौगानाया जागोनखौ बाथ्रा होदों बिटिआरनि आथिखालनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बे समाव फिन फोरमायबावदि 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालाराव
बिटिआर गोजोन गोरोबथा जादोंमोन आरो बे बिटिआर गोजोन गोरोबथाखौनो खालामदोंमोन दुलाराय बर' फरायसा आफाद आरो एनडिबिनि मोनब्रै फेक्सन आरो इउबिपि आफादजों जथायै बे बर' हारिनि गेजेराव जारिमिनारि गोजोन गोरोबथा बिटिआर गोरोबथाखौ खालामदोंमोन आरो बे बिटिआर गोरोबथायाव गोबां जौगानायनि आरो सोलाय सोल' जानायनि दफा दङ आरो बे दफाखौ मावफुं जागोन ना जाया बे समाव गोबां सन्देह खालामदोंमोन नाथाय बे समाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा फैबाय थानाय 2025 मायथाइयाव जानो गोनां जा काउन्सिल बिसायख'थि बिनि सिगाङावनो मोन 54 बियाब बिटिसि काउन्सिलाव जानो थांगासिनो होननानै बिथाङा रोखा फोरमायदों लोगोसे बिटिआरनि जा मेप बिटिसिनि जा मेप दङ बे मेपफोराबो सोलाय सोल' जागोनखौ फोरमायदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा लोगोसे गासै मोनद' नमिनेटेडबो थागोन आरो बे समाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा फोरमायनायखौ बे समाव नुना मोननाय जादों হল আৰু কিছুমান গাঁও অন্তৰ্ভুক্তি হ'ব লগা আছে আৰু সেই গাঁও অন্তৰ্ভুক্তি হোৱাৰ পিছত গোটেই সমষ্টিটো ডিলিমিটেশ্যন কৰা হ'ব ডিলিমিটেশ্যন কৰিবৰ কাৰণে যিটো ফ্ৰেমৱৰ্ক এইটো আমি অলৰেডি আৰম্ভ কৰি থৈ সিট হ'ব এইটো 54 হ'ব আৰু 6টা নমিনেটেড ডিলিমিটেশ্যন কৰিবৰ কাৰণে যিটো ফ্ৰেমৱৰ্ক এইটো আমি অলৰেডি আৰম্ভ কৰি থৈছো পিছত কনসালটেশ্যন হ'ব বিভিন্ন কমিউনিটি কাক কেনেকৈ একমোডেট কৰিব পৰা যায় গতিকে আমি আশা কৰিছো 2025 চনৰ নিৰ্বাচনটো আমি এই ডিলিমিটেড যিটো কনষ্টিটুৱেন্সি 54 ইয়াত আমি সকলো কন্টেস্ট কৰিব পাৰিম কি হ'ব ৰিপ্ৰেজেন্টেশনটো বেছি পাব এসটি ৰিপ্ৰেজেন্টেশনো বেছি হ'ব নন এসটি ৰিপ্ৰেজেন্টেশনো